फाइसो पाइके बरो बाहायनो हाय चिनरो तीनटा ब्लॉक मिलुई तिनी थुंगमु बाटाइलाइमु ओ कॉम्पिटिशन लेवलो साबो उइनारंगो साइमियाखो फाइमाजा फाइका तेलामुरा आरडी ब्लॉक नि होते बरो नि टीम बो फाइसो पाइजा तेबो फाइसो पाइगा कल्याणपुर आरडी ब्लॉक नि बरो नि टीम बो फाइसो पाइजा ताई चिनी पदोबिल आरडी ब्लॉक और तीनटा ब्लॉक मिलुई चिनी स्कूल और DHD Wisdom International English Medium School ni playground no ojago taboknga ni thangai tongo higai o pandawo phai manjak phenai chini joto minister chini joto phai manjak phaika chini o program mo chane phanbagai higai borok ni tuino sungtabu suru khaijagano higai dalaina hambai borono हिंगाय बिस्कांगो जों साइमानो स्पोर्ट्स नितुयै गोबां मानसिनि थिनांगौ बर' बाहायनो हाय पुसुक लेभेलो कासावै बर'निबो थिनांगौ जाति हायंगै गोजोंगै थांमानो स' जों आइदि परिमानि साथे साथे जों सुदु परिमानि साथे साथे अबसिमिया बर'नि गोबां मा एक्टिभिटिस नांगौ स्पोर्ट्स डांस सिंगर गोबांमा परफॉर्मेंस ब्रोनी एक्टिविटीज गोबांमा दंगो ओ परफॉर्मेंस ब्रोनी जता एक्टिविटीज न अबनो कंटिन्यूअसली बरो फॉलो खालाय तो हांकाय ऑटोमेटिकली ब्रोनी लाइफ सक्सेस नाय अबा आनि आशा दंगो आं होप खायो ब्रोनी फ्यूचरो चिनि स्टूडेंट्स आबुनि जे जेनारेशन ब्रोक तेबो भेले टैलेंटेड मा हिनो नों जेसेबानो फोरोंदि निनि टीचर्स गार्जियन जतो कोऑपरेट खालायै कम्बाइन खालाय जतो मिलि लायै पालबाक्सा खालायै सिनि सेरेरंनो जों दुम सालायखांखाय बरंनो फोरोंखांखाय बरं माया एमन जिनिस कोनो खरै मेन स्पेशली गार्जियन्स प्लस तसिनि टीचर्स ओ दुइटा मिलुई जों जदिसो बरंनो दुम सालायखांखाय obviously बरंनि लाइफआव सक्सेसफुल नाय थाजिंसिनि त्रिपुरा प्राइवेट स्कूल फोराम दिंगै जोंनि सेक्रेटारि बरं गोनां डक्टर नरोत्तम बनिजुबो सायथांखा जों एजुकेशनाव शुधु जे साख्रि मावनाय जब मावनाय हिनै जों आबोनि बागै सिमि जों एजुकेशन ना हाया पराशना खालाया जों स्पेशली जोंनि निजि सारसागनो क्वालिटी एजुकेशन जब डेभलप खालायनो बागै अबनो अनाहार मोनफैसे जोंनि जब समस्त जों तुरुक तुरुक आगंना नांनाय जे ताबो आं परिखांगाखाय साख्रि मा माया अवैया मेननि क्वालिटी निजि सारसागनो डेभलप खालायनानै जोंनि एजुकेशन गैयै कौन कौन आं जॉब खालिया जस्ट एग्जांपल दिनै आं बिजनेस खायना फानांथों बाजाराव मिखिदों फाना फानांथों बा जेखुनु ग्रोसारि शप फाननो दिनांथों बा जेखुनु बिजनेसमान खायनांथों नों जेखुनु एनी बिजनेसमान खायनां थाका स्पेशली आरो निनि कोनो एजुकेशन गैयै निना आरो हिसाब उंगै मानो विभिन्न कैलकुलेशन मिस्टेक गै मानो अनेक किछु जागाबो निनि जतो जागाना आबुनो मेंटेनेंस खायनायनि बेलायनो डिफिकाल्ट नाय बेलायनो प्रॉब्लेम थानाय आ जागा गाखाय सिनि तामो मेन इम्पोर्टेंट सिनि एजुकेशन जों डेभलप मा खायनाय जों जतो गार्जियन्स नरक बाय जों जतो टीचर्स ताय सिनि जतो अरवो सिनि जतो चीफ गेस्ट फाइ मानजा फायनाय बरक बाहायनो हाय अककनो जतो अवेयरनेस खालाय दङ प्लस दै जों बरनो जिनि जेरै स्पेशली सोलाबुसारक जिनि सोलाबुसारक तुरुक जखन तोरै थाङाखैनो विभिन्न जागाव गोदाननानै सुरु खालाय ओ गोदाननानै सुरु खालायमानिखा अरनो जिनि सबसे हामिया लामा खालाय थाङो ओ जिनिसनो जों कासुना बागै बरकनो सब समयनो बिजि खाय मातनि नाय ताम बिजि हिमाले सिनि जेरै जे एग्जामर टाइम नियो सिमिसे just
প্রিপারেশন না হারায়ো আবনি পরে যখন এক্সাম পাইমানি পরে গাকাই সিনি সেরে রগ্ন বরং সব সময় তামকে বিজি তন্নাই না হয়তো স্পোর্টস না হয়তো বরংনি কোনো আলাদা অ্যাক্টিভিটিস না হয়তো সিঙ্গিং না হয়তো ডান্সিং ও জিনিস তারক বরং সব সময় বিজি খাইতো নিখাঙ্গাকাই বরংনি অ্যাকচুয়ালি কোনো জায়গা ফানো হামিয়া লামাও ইনভলভ খাইনানি মতো বং ফানি जों লামা হামিয়া লামানো जों কাতিরি তন্নাই মানো যখন ক্লাস 9 10 যখন পড়ানানি শুরু খাইগাঙ্গাই সিনি ভরি বসা সলাবাসা বেলাইনো হামিয়া লামাও থাঙানি খুবইনো চান্সেস দङ आउरी बागा स्पेशली सिनी गार्जेन मा आं पाइनाय जत खानाय दंनाय जत अरबो मानजा फाइनाय जत एरिया जत सिनी सारा त्रिपुरानि लोकरंग आं पाइनाय सिनी बसारंग बाहायकै डेभलप थाइनाय गाकाय अबनो जे थाजिंग जां साइथांमानि अब सब समय सिनी बखाव मुइतो तनि ओइ बरंग अब बाय गदालि ओइ बिजि खलाय तनि ओइ नायगलि तनि खांकाय অবশ্যই বনি ফিউচার বনি ভবিষ্যৎ বেলাইনো কাহামুং থানায় जों एजुकेशन खाइकेनो जे अबंनाय अबया যত एक्टिविटीज परफॉर्मेंस नो इक्वली समान बाक्सा खालायफ्लांनो हांकाय बिनि लाइफबो कायसे बिनि फ्यूचाराव नाङैना नांनाय हायजों जे जोंनि अनरेबल सार मिनिस्टार बबो साइ थांका साख्रि ननो नगो फाइसि टोनि फायो नोंथांनि जब एप्लाइ खालायनो नांगिया निनि एक्सपीरियंस निनि टैलेंट नों फुनुंना नांनाय बुसखांगो जत लुकुनुं बुसखांगो निनि टैलेंट नो फुनुंना नांनाय हाय हिंगायसे निनि जत आसक एक्सपीरियंस दंमानि टैलेंट दंमानि बय जत सिखाय जत नुखांखाय बेस्ट बोले बिनि गाहाम नो एक्टिविटीज बिनि परफॉर्मेंस बिनि एजुकेशन जत जागोन परफेक्ट ऑब्वियसली नो तांगै सुजुग दियांनायबा अबनो सिनी पेरेंट्स संगा आं पाइनाय सिनी बसाबोतै रंग नरनि बसाबोतै सिनी बसाबोतै ताबुनि जता जेनारेशन सेरे रक थांनाय हरि थांनाय सेरे रक बरनो सब समय न बाहायग्लायै गुबुलि तने नांनाय मुंसेया मुंसा साबंगो बरनो आहायनो जों नगो सेरे रक न आहायनो नगो कोनो काम खायावै कोनो प्रनो कायसा बिजि खलाय तनियावै जों मोबाइल ताबुतो स्पेशली मोबाइल सिनी चेरे रक्तामो खलाय मोबाइल जखन घुमाबो फा जे कोनो गकरि गाकाय ताम खलाय मोबाइल फुंगानि सुरु खलाय मोबाइल एक समयो बनाओ नांगिया मोबाइल बसिनि बागै एक काहाम एक हामिया ताम गाके जेरै बोसोर नहयदेनो जों जदि सब बरनो मोबाइल बाय एडिक्टेड खलाय रिखांगाय आरो काहाम बतंगो हामिया बतंगो जों आरो नहयदेबो हामिया बसुरुंना किन्तु काहाम बसुरुंना सिनि मोबाइल बजराव नांबा ताबुतो स्पेशली नेट बाय नों जे कोनो निनि गोबांमा आरो निहयते नों विभिन्न डाउनलोड खालायनो हानायनि बा फरानि दिग दियातै बा विभिन्न आरो निनि गुगल सार्च खालायके विभिन्न जे कोनो जे नांमानि नों नाहारि माननाय तबे नों ताबो जेरैबो सानि हयते मोबाइल बनो एडिक्टेड खालायखांगाय बरंनि आबो कायसा ब्रेन न हाबै थांगो आबोसिनि बागै अनेक न हामिया लामा उंगै थांमाना आनि आसा खायो गाय आवन बागन स्पेशली अ जिनिस रकनि हयते जों हाकसालो पनिमा हांकाय बालायनो काहामनाय गाय आसु पक सालिया